बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 10 फेब्रुआरि 2026 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, बेराम आजारजों नाख्रेबजागोन, रांखावरिखौ थि बाहायनांगोन, गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। वृष राशि, गोसोनि साननाय हनाया जाफुंसारगोन, मावनाय हाबायाव जाफुंसारनाय मोनगोन, साहस बारायगोन। मिथुन राशि, बिबान रुजुननांगोन, गावनि थाखाय सम दिहुननो गोब्राब मोनगोन, देहाया मेंग्लिगोन। कर्कट राशि, थांखि लानायाव सौहैनो गोबां नाजासेयावबो फेलें जागोन, गोसोआव गोबां दुखु मोनगोन, सानै हयै सोलिनांगोन। सिंह राशि, सुथुरजों सोफै खालामजागोन, खामानिफोरा मावब्लाबो जोबनाय नङा, देहाखौ मेंरुनाय मोनगोन। कन्या राशि, गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन, निखावरि सुबुंनि गाहाम मावना होनो हागोन, बोर होनाय मोनगोन, साननाय हनाया जाफुंसारगोन। तुला राशि, मेगननि जेंना नुजाथिनो हागौ, हाबा हुखायाव गोसो होनो हायै जागोन, फाहामथाय लानायनि गोनांथि दं। वृश्चिक राशि, गोसोआ साहसजों आबुं जागोन, थांखियाव सौहैनो हागोन, गावनि सायाव फोथायनाया बांसिनगोन। धनु राशि, गोसोआव अख्रा सानस्रिया जायगा लागोन, गावनि खोथा बाथ्राखौ नोजोर होनांगोन, हारसिङै सिरि थायोब्ला गाहाम। मकर राशि, गावनि गियानजों गावनि आरो गुबुननि मदद खालामनो हागोन, उन्दैफोरनो सोलोंथाइ होनो हागोन, गेदेरफोरनि बोर होनाय मोनगोन। कुम्भ राशि, गोसोआ गोजोन गैयै जागोन, गोरोन्थिफोरनि थाखाय उनदाहा खालामनांगोन, गुबुनखौ दुखु होनायनिफ्राय जानगाराव थानांगोन। मीन राशि, देहाया गोजोन गैयै जागोन, हाबा हुखायाव जाफुंसारनाय मोननो गोब्राब जागोन, इसोरखौ फोथायनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।